मोनसे बिमुं जायखौ लानानै सुबुंफोरनि गेजेराव सावरायजादों। बे बिमुङानो जादों थार्ड ग्रेडआव फेल जाना जिलापि दखान। जाय बिमुंखौ नुना फुजा नायनो फैनाय सुबुंफ्रा दान्दिसेब्लाबो थाद'ना नायगोमानायखौ नुनो मोन्दों। बहा आरो बबेयाव बे गलाखौ होदों? जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गागि खौरांगिरि देबाजुराम गयारिनि सं दाननाय। नंगौ, बाक्सा जिल्ला बरबरी बाथौ फुजायाव साब्रै लाइमोन फारियै आरलेक्स बसुमतारी, बथेन बर', सोमदोन बर' आरो सोमदोन नार्जारी बिथांमोना जुनिया मुं थार्ड ग्रेडआव फेल जाना जिलापि दखान मुंजों गंसे मिथाइ गला होदों। जाय गलाखौ लाना फुजा नायनो फैनाय सुबुंफ्रा दान्दिसेब्लाबो नायगोमानायखौ नुनो मोन्दों। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला बे बिमुंखौ लानायनि गुबै जाहोनानो जाबाय थांनाय बोसोराव थार्ड ग्रेडनि आनजाद लिरदोंमोन आरो बे आनजादाव बिथांमोना फेल जादोंमोन आरो देग्लाय बोसोरनि बावैसो जालांनाय थार्ड ग्रेड आनजादखौबो लिरनाय बाथ्राखौबो फोरमायदों। थारैनो बिथांमोना आनजादाव उथ्रिसार जानो हायैखौ लाना गोसोआव दुखु मोननायखौ बिदि फोरमायनाया बयनिबो गोसोआव एसेब्लाबो जुनियायै सावरायजानायखौ नुनो मोन्दों। जों माने थांनायावबो थार्ड ग्रेडआव बिदिनो एग्जाम लिरदोंमोन, ओमफ्राय पास जादिया ओरैनो थालायबाय। बे एबारबो होना नायबाय, ओमफ्राय एबारबो माने रिजाल्टखौ एबार होथ'वाखै। एबार बोसोराव थांनायाव माने फेल जाखाना दं। एबारबो माने इमान पस्ट खमावनो केन्डिडेट दानि इमान बुरजाना होफैयो। ओमफ्राय एसे जोंनिया जेनेबा नामनि दाराबो मानसिफोरा एसे कमिडियान सानथो, एसे लांफैथो जोंनियाबो सेल जाथो, बेखौनो माने बानायनाय जादों आरो जोङो। जेन मोजां मोजां सोलिलाङो जोबजासे, मानसिफोराबो मिथिनानै जेन हाबफैयो, एसे एनै लाङो, जोंनाबो जेन मोजां जायो आरो। जोंसो बेकारथ' नालाय बेफोरखौनो माने होथ'बाय आरो दखान बिदिनो। जों खाब्रै दङ। बिदि होनायथ' जाथ'वाखै होननाया। दा ओरैनो फरायनायाथ' पस्ट ग्रेजुवेटआनो जाना दं। बिदिनो होलांसै मा हायो मा हाया आरो फरायनाय नाजासे। दा ओरैनो थास्लायस्लाय सेंग्रा बैसो समाव फुजा नायथिंबाबोथ' जोंना बैसोआ गैला। दा उन्दै उन्दैफोरासो एसे सक जायोना बिदिखौ। जों माने बिदिनो एसे एनै जि हायो इनकाम खालामनो थाखाय बिदि बानायनाय जाबाय आरो। थार्ड ग्रेडआव फेल जानाय जिलापि दखानखौनो नांबाय आरो। रायजो राजाफोरा फैथो जोंनियावबो, जेनेबा जोंनि सेंग्राखौ नुनानै एसे एनै इनकामनि थाखाय बिसोरबो मोनजाथो, जेनेबा जोंबो एसे खस्थ'नि माबाया एसे ओंखारसै, बेनो आरो। फुजायाव बे बरबरी फुजायाव बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो बे जेन बयबो फैनानै बयहाबो जेन मोजां सेल जायो दखानफोरा, बयबो मानसिफोरा जेन फैजोबो, बिदिनो आरो बेखौनो खालामो। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि, फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।